मोनसेनि उनाव गुबुन मोनसे जिनाहारि अजदाव गोग्लैदों डनाल्ड ट्राम्पआ। स्टर्मी डेनियल्स मुंनि आइजोखौ जिनाहारि खालामनायनि अजदाव हमजानाय आमेरिकानि बारग' हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ दायो गुबुन मोनसे जेंनायाव गोग्लैबावदों। नंगौ, बे खेबाव डनाल्ड ट्राम्पनि हेंथायै शपिं मलनि ट्रायल रुमाव जिनाहारि खालामनायनि गोख्रों अजद थिखांदों। बे गोख्रों अजदखौ खालामदों आमेरिकानि गागि आइजो लिरगिरिया। 79 बोसोर बैसोनि जेन केर'लआ अजद खालामनाय बायदिब्ला बारग' हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ गावखौ शपिं मलनि ट्रायल रुमावनो जिनाहारि खालामदों। थारैनो आमेरिका हादरगिरि डनाल्ड ट्राम्पनि हेंथायै दासान्दि सानसेनि उनाव गुबुन सासे आइजोआ जिनाहारि खालामनायनि अजद खालामगासिनो। स्टर्मी डेनियल्स मुंनि आइजोखौ जिनाहारि खालामनायनि अजदाव हमजादोंमोनब्लाबो दायो बारग' हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ जामिनाव रेहाय मोननानै दं। नाथाय बेबायदि समावनो 79 बोसोर बैसोनि सासे आइजोआ ट्राम्पनि हेंथायै आरोबाव जिनाहारि खालामनायनि गोख्रों अजद खालामबावदों। आमेरिकानि बारग' हादरगिरिया बेफोर जिनाहारि अजदनिफ्राय माबोरै बारग'गोन बेखौ फैगौ समासो फोरमायगोन। नाथाय डनाल्ड ट्राम्पआ दायो आयेननि आवथायाव थानांनानै मोगा-मोगि जानांगासिनो। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचलर अफ टेक्न'लजि, बेचलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।